हामबाय जो मीडिया रखो मो तिनी रामनगर बीसी 19 आमतलुगुलागा तिनी बिसिङाव कलाजा सालकिसा सकां जोंनि नखनि ताकबनि बुफा गुपि जाबमा असंसार याकरि थांगा हानि बागै बरक बायबाक्सा बंनि फेमिली नि जे दुख दंमोने आ दुखनो बाक खालामनो बागै जाय समबेदा याफना बागै तिनी आं फाइजा और सिमिया जों तिनी रामनगर टोटल ते खरकसा मनोरंजन नपरमा बो थैजा थैथांदाका बननगो बो थां फाइजा ते खरकसा अनफॉर्चुनेटली तिनी फंगो माने तामना हठात के मायरानि देबरमा चिनी ताम कमबिन पदिमनि बुमा चिनी गति प्रमोशन नो वर्कर जिनि आमार फेमिली ओ जागा जों फाइने फेमिली अमनो आं बरं मोसनो नंनि जे सुद दुख नांगा चिनि नांगा जे किसा मिसा मानमानि जों चिनि मथान तरफ थेका बंनो सुबाय कलांखा नांखांखे थिनांगौ तेसा सुबा फिना मेन कोका हाचे बरक तो आसा केंके थैयो बे थांनाय जों दुख नांगौ हायपनो जों चिनि बुखानाव स्ट्रं ngने खालायनाय ते बुसखांगौ आगु गैमा थांनाय नं बरंनि देरो जेसे दुख नांगौ आसं चिनिबो दुख चिनिबो खामजा ताको थुना आं कोने जों बुसखांगौ आगु गैमा थांनाय अमनो माने ओवरकाम खालायनाय बेमानि आगुनो जों सामनो पाइबने जानि जानि सामनो जों फेरो गैमा थांनाय अमनो न समबो ना होनो बो जागाव मसा रामनगर